आरो मोनासो फैस' खोमसिजों मोनाक थाफैयो मैयाना दां मैयानो दां मालफोर किपारनि दामा मिथिया कमप्लिट गोमायो जालानि एकदम मोनालायो बांद्राय मोनाबा मा जायोलै ना टाइम मिलायनो नागिरा
आरो जोब्बाय खोमा ना मथा मथि बारा गैला जोब्बायानो जों आं थाब थांनो मोनसिगोन दिनै दिनै सल' थांनो दानो हायालै दिनै सल'बा माबा जायाना कपिराइट फैयो उरि जायो तुझसे मोहब्बत ओंखाम लाखानांगौरा ओंखाम लाखानांगौ हिनजावफोरा बांसिन बायोना फ्लिपकार्ट माबाखौ माल बुस्थु बायो हौवाफोरनिख्रुइ ना हिनजावफोरा बायो दे बिसोरो बिना मोनोना बिमा बिफानाव जोंना बिसाफोरा बिना मोननाय खम जायो पार्सेल
मायाव होनदों फेसबुकनिफ्राय फेसबुकना मोजां खोनाना फेसबुकाव मोजां फैनो नागिरा दे नुनायाव मोजां खालामनो फेसबुकखौ ओमफ्राय खामानि जाया गले गले Mugu dali, oh migi dali, wah beda kertas dong. Oh finish dali apa tahu? Sandal. Moजां Hello बेगर सब मोनो प्लास्टिकनि मानसि बायहरनांसिगोन जि बानो फैलाबायो दामाने बोरमा बिबु नांगौ मालाबा बोरमा बेदर बोरमा बेदर
ओंखाम जायाखैलै न'आव बोहैलाङो बेसे गोजानाव नों अननाय Halo. Oh, mana? Oh, rupiah dong. Oh. Oh, yang ada yang sama dengan foto ada langsung ada ketemu. Isi ko wala ko. Isi ba na sama sa may. Yung bago niya. area Akor, Hector. Hah? Kasih. Ada. Ada. Hah? Halo. Scooty jatuh apa? Hah? Mama ya nih pirat tuh. Ini buah pun buat travel. Oh, before. Pwede na?
जोबथ'वालै थाव फैनांगौआलाय सानजाखोजा dia orang apa ya? Enggak berjalan apa ya? Kau pinang guling kamu dah. Kamu tak pinang guling ni? Kamu pinang guling. Mana saya nak? Siapa? Thang quay nè. Para seguir dengan hotelaव ओंखाम जायो हटेलाव जायो ओइयाव बैयाव थांनाय जानो थांनो होमबा ओंखाम सङो इयाव होमबा खना ओंखाम जाथारनांगौलै दैयाबो Hong Kong.